गिबियावनो बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय हराव बाक्सा जिल्लानि सालबारियाव सासे बर' सुबुंनि गोथै देहा मोनदों। सुबुंनि मुङा फबिन बर'। बे जाथाया थांनाय हराव जादों। फबिन बर'आ माइनाव फुजा नायखांनानै सानै लोगोफोरजों न'आव फैबाय थानाय समावनो बे जाथायखौ जादों होननानै मिथिना मोन्दों। न'खरनि सुबुंफोरा बुंनाय बायदिब्ला फबिनखौ न'खरनि मानसिफ्रा न'निफ्राय एसे गोजानाव हुस गैयै थासारियाव गोग्लैनानै थानाय मोन्दोंमोन। उनाव बिथांखौ हस्पिटालसिम लांदोंमोनब्लाबो रैखा खालामनो हायासै। बे जाथायखौ लानानै न'खरनि सुबुंफोरा सानै लोगोफोरनि सायाव एफआइआरबो होबाय। सानै लोगोफोरानो जाबाय खनिन बर' आरो चाइनिस बर'। दायो सानै लोगोफोरा खारखोमानानै दङ। पुलिसफ्रा बिसोर सानैखौ नागिरगासिनो दङ। मालाबाबो खोनाफेरै एबा नुफेरै जाथाय। बे खेबाव बाइक नङा, बाइकनि सिखावा खालि पार्ट्सफोरखौल' खुलिनानै लांदों। फाहामनो थाखाय गेरेजाव दोननाय बाइकनि साखा खबनैजों लोगोसे पार्ट्सफोरखौ खुलिनानै लांजोबदों। डिब्रुगड़नि मराननि खुवां सम'आ गामियाव सोमजिदों बे सोमोनांथाव जाथाया। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे जायगानिनो थागिबि धर्मेन्द्र गगৈनि फिसाज्ला नितुल गगैनि AS06AA4390 नम्बरनि हिर' सुपार स्प्लेन्डार बाइकखौ गेरेजाव दोननायाव हरनि समाव सिखावा बाइकखौ गारनानै बाइकनि साखा खबनै, सकेट जाम्पार मोननै आरो सिटखौ खुलिनानै लाङो। मैया सनिबारै जाथायनि सायाव बाइकनि बिगोमाया खुवां पुलिस थानायावबो गांसे एजाहार होयो। आसामनि बङाइगाव आरो बाक्सा जिल्लायाव डिजिटेल बेंकिं इउनिट बेखेवदों। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ आजादि का अमृत फोरबोजों लोब्बा लाखिनानै गं 75 जिल्लायाव डिजिटेल बेंकिं इउनिट बेखेवनाय बादि बाक्सा जिल्लानि मसलपुराव बेखेवनानै होयो। रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग आरो मन्थ्रि उरखाव ब्रह्म हौवा। सासे बर' आइजोआ केरालायाव आन्दायनानै थानायखौ श्राद्धा रिहेबिलिटेसन फाउन्डेसनआ आसाम हादरसिम लाबोनानै दंफैयो। नाथाय दासिमबो थंखौ मोजाङै मोनथिनाय जायाखै। आइजोआ मोजाङै गावनि थं आरो मुंखौबो मोजाङै खिन्थाना लानो रोङा। आइजोखौ श्राद्धा रिहेबिलिटेसन फाउन्डेसननिफ्राय आलाय-सिलाय जानाय नुनानै मुम्बाइनिफ्राय आसाम हादरसिम लाबोनाय जादों। बेखायनो न'खर आरो ओनसोलनि सुबुंफोरा बे सुबुंखौ सिनायोब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। रायमना माहारियारि हाग्रामानि सालाजाराव पिट भाइपार मुंनि मासे बिस गोनां जिबौ हगारदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रामायाव कसुगाव खोन्दोनि हाग्रा बिफानारिफोरा पेपसु हाग्रा ओनसोलनि सालाजाराव पिट भाइपार मुंनि मासे बिस गोनां जिबौ हगारदों। बे जिबौखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बेलाख'बा गामिनिफ्राय सापातग्राम अरनारि जिबौ रैखाथि गौथुमा बोखांनो मोननाय जादोंमोन। डलारनि रुजुनायाव भारतनि राङा दावख्लायगासिनो दङ। $1 बेसेना 82 रांसिम सहैबाय। बेनि गेजेराव भारतनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ फिननाय होदों। रांखान्थि मन्थ्रिया बुंदों भारतनि रांखान्थिया दावख्लायाखै, नाथाय डलारआ गोख्रोंसिन जालांगासिनो दङ। गुबुन हादरनि रुजुनायाव भारतनि रांखान्थिनि थासारिया दासिम थिगैनो दङ। भिडिअआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जै बर' हारिनि।